ओरैबायदि इन्ट्रेस्टिं रायजोफोर इराना मोनसे गोदान प्रप'जाल लानानै फैदों आरोखि जे दावहायाथ' जागासिनो दं नालाय रायजोफोर नङा होमबा जों बेखौ बयबो मिथिगौ दा बेखौ माब्रैबा जों कमप्लिट मोनसे सलुसनाव लाबोनो हायो दा बेखौ नोजोर बोनानैनो मोनसे 3 लेयारनि 3 स्टेजनि मोनसे प्रप'जाल लानानै फैदों आरोखि दा बेखौ आमेरिकानो गथायदों आरोखि दा बे मा जिनिसफोर जों दा बेखौनो एसे सावरायदिनि नङा होमबा रायजोफोर दा बे 3 लेयारावहाय मा दङ फार्स्टआवनो जों दं जाहैबाय हादोरजों हादोर जानाय दावहा आरोखि जे दाथ' मोनथाम हादोरनि गेजेराव दावहाया जादों नङा होमबा रायजोफोर आमेरिका इरान आरो इजराइल बेफ्रा कमप्लिटलि बन्द' जाजोबनांगौ आरोखि सिजफायाराव फैनांगौ पार्मानेन्ट सिजफायाराव थानांगौ आरोखि बेजों लोगोसे जे इराननि एलाइ कान्ट्रिफोर आरोखि फिसा फिसा हादोरफोर दा बेयावबो माने सोरबा इजराइल सोरबा आमेरिकाया माने गाग्लोबनो मोननाय नङा आरोखि दा बिदि मोनसे प्रप'जाल आरोखि जायनाखि जों मिलिटारि एस्केलेसन होननानैबो मिथिगौ नङा होमबा रायजोफोर दा बेखौ होदों जाहैबाय आरोखि फार्स्ट प्रप'जाल आरोखि बे ओमफ्राय नैथि प्रप'जाला जाहैबाय जे हरमुज दै लामा दा बियो मोननै हादोराव जानाय बादिखौ जों नुगासिनो दं नङा होमबा रायजोफोर इरान आरो आमेरिका दा बेहाय जे दै लामाया मोननै साइडआवबो होथेनानै दोननाय थारमाने बुहुमनि जथ' जाहाजफोर बिसोर थांलाय फैलायानो बन्द'जोब जेबो माने बाहाय बेफार फालांगि गैया आरोखि दा जे दै लामाजों माने 20-25% जाहाजफ्रा खारोमोन सानसेयाव नङा होमबा दा बियो बन्द' जाजोबनानै दं दा होमब्ला माने मोनसे हादोरनि थाखाय जे रांखान्थिया जे गोनांथार बेयो बिराद गिदिर मोनसे खोथा आरोखि दा जिहेतु नों जाहाज गासिबो बेफार फालांगियानो बन्द' नालाय दा रांखान्थिया माजों फैनो नङा होमबा रायजोफोर दा इराना बेखौ नोजोर बोनानैहाय गावस्रा दे जे दावहायाव ओरैबादि रांखान्थि नस्थ' जाबाय लस जाबाय दा बेफोरखौ नोङो बानायफिननांगौ गावनि हादोरखौ सालायनांगौ दा बे खेथ्रआव गोबां माने रांखान्थि नांफिनगौ जायो नङा होमबा दा जिहेतु बिजनेस लामायानो जे बन्द'जोब बिसोरो थाव फाननानै फैसा आर्निं खालामो इनार्जि फाननानै फैसा थाखा आरजि खालामो ओमफ्राय मुवा बेसाद फाननानै लांलाय लाबोलाय खालामनानै दै लामाजों बेजोंनो रांखान्थि खामायो दा बेफोरनो गासिबो बन्द' जानानै दंबा होमबा रांखान्थिया बबेनिफ्राय फैनो दा थारैनो मोनसे हादोरा बिराद गिदिर खैफोदाव गोग्लैगोन आरोखि रांखान्थि फैफिनाब्ला दा बेफोरखौ नोजोर बोनानै आमेरिकानावहाय जे हरमुज दै लामा बेयो कमप्लिटलि मोजां मोनसे नर्माल थासारियाव थानांगौ होननानै मोनसे जे नैथि आयदा दा बेखौ गथायदों जाहैबाय आरोखि आमेरिकानि खाथियाव आरोखि ओमफ्राय थामथि जे आयदा बेनो जाहैबाय इउरेनियाम इनरिचमेन्ट आरोखि जे इराना जे इउरेनियाम प्रडाक्सन खालामबा इनरिचमेन्ट खालामनो मोनो दा बियो बिराद गिदिर मोनसे बाथ्रा आरोखि दा ओंखायनो जे फार्स्ट खेबनि रायलायनाय ओंखायनो बे मोनसे मोजां सलुसनाव फैनो हायाखै आरोखि मानो होननानै बुंबा जे ज' बाइडेननि सिगाङावहाय जे ज' बाइडेन दंमोन आमेरिकायावहाय दा बिनि समाव मोनसे जे इउरेनियाम इनरिचमेन्ट खालामनो मोनो होननानै मोनसे एग्रिमेन्ट दंमोन आरोखि बिस्रा आमेरिका आरो इरानजों आरोखि दा बेखौ बिथां डनाल्ड ट्राम्प फैनायनि उनावनो बिथां डनाल्ड ट्राम्पआ गासिबो माने बेखौ बन्द' खालामनाय बादि जों खामानि मावनायखौ जों नुनो मोनदों आरोखि दा इराना माब्लाबाबो निउक्लियार पावार जानो मोना इउरेनियाम प्रडाक्सनखौ इनरिचमेन्ट खालामनो मोना बिदि होननाय मोनसे बाथ्रा बा खामानि मावनायखौ जों नुदों आरोखि जायनि जाउनाव दाखालिनि जे गिबि खेबनि रायलायनाय जे बेबो बन्द' जानांगौ होननाय दा बेयावनो मोनसे फेल जादों आरोखि गिबि खेबनि रायलायनाया दा बेखौ ओंखायनो नैबे 3 लेयार जे स्टेजनि रायलायनाय दा बेखौ ओंखायनो जे मिलिटारि दावहा आरो दै लामाखौ मोजाङै मोनसे समाधानाव लाबोग्रोनानै नांगौबा इउरेनियामनि जे आयदा निउक्लियारनि जे आयदा निउक्लियार पावारनि बेखौ लास्टथाराव रायलायगोन होननानै बिसोरो मोनसे 3 स्टेजनि मोनसे प्रप'जाल लानानै आमेरिकानि सिगाङाव फैदों आरोखि दा थारैनो बे प्रप'जालखौ आमेरिकाया गनायनानै लानो हागोन ना रायजोफोर दा बे बिराद गिदिर मोनसे सोंनाय आरोखि थिग बे समावनो ओरैहाय इराननि जे फरेन मिनिस्टार आब्बास आरगाची दा बिथाङा अलरेडि रासियानि प्रेसिडेन्ट पुतिनजों रायलायनानै मोजां मोनसे रिजाल्ट मोननाय बायदि नुगासिनो दं आरोखि मानो होननानै बुंबा रासियानि जे प्रेसिडेन्ट बिथाङा दे बुंदों जे
जाबाय थानाय जे दावहा बाहाय मोनसे सलुसन फैनांसिगौ दा बाहाय बेसेबांनाखि हेल्प नांगौ बाहाय माने बिथां पुटिनाबो हेल्प होगोन बा समाधानाव लाबोनो थाखाय हेफाजाब होगोन होननानै मोनसे ससियेल मिडियायाव जों बाथ्रा बुंनायखौ नुगासिनो दं आरोखि दा इन्टारेस्टिं रायजोफोर नङा होमबा बिथाङा ओमफ्राय रासियानिफ्राय फैनानै गावनि हादोराव इरानाव फैफिननानै बिथाङा मा साजेसन होयो बिनि प्लेन एन्ड पलिसिया मा जागोन रायलायनायनि समाधाना माब्रै जागोन माब्रै खालामगोन दा बेखौ जों समजों लोगोसे नेनानै थानांसिगोनलाय नङा होमबा रायजोफोर दा दिनैनि टपिकआ बेनोमोन रायजोफोर नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनलाबायदोंबा थाम्स आप होदो गोजोन्थों रायजोफोर